हाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं दिनै माइरं जावनो नागिरदों आरो दिनैसो फार्स्ट टाइम हाजिरासो होबाय थायो नालाय जोंहा ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै हाय होनदो हाय आयै माइरं जावसोनांदो माइरं नै माइ गाबबा सिदाङैनि गवा मोजांखा माइरंआबो माइ गाबानो गैया आरो सालिलायनो गोनांथियानो गैला दा खालि माने अखा फैबाय थानायाव गोथांखौनो संनो गोनां जानाय आरो आखाइजोंनो बासिबानो जोबो नै आखाइजोंसो बासिदो आङो गरफा गरनैल' दोङो माइरंखौ जावखांबाय दायो ओमफ्राय बिदिनो गरम गोलोमजोब्बाय मेंजोब्बायबो ओमफ्राय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामना होदो एसां खस्थ' भिडिअ खालामदों आङो दायो नै लोगोफोर दायो आङो बाजैनि आंनाव फैलायबाय खान्थाल जानो माइरं जावखांनानै फैबाय आरो आं दायो हाय हाय ओइनै पार्टिसा हाय हाय लादोंमोन ला नै जोंनिया बाजिया जि मोजां दानखानो रोङो नै बिगुरखौबो गारजोबखाबाय आरो लाखाबाय सासेया नै आयो आथिया दिलिथ्रा जाखांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दे बाय बाय